हेल' फ्रेन्ड्स, खुलुमबाय बयनिसिमबो। आङो दिनै फेसबुकआव मोननाय माखासे गोनांथार स्टेटासफोरनि सायाव भिडिअ लानानै फैदों। अब्ला नायलांदो। क'क्राझार जिल्लायाव आसान आली मुंनि सासे बेफारिनाव कभिड-19 नि पजिटिभ मोननाय जाबाय। सांग्रांथि थादो। बेखौ मैयानो मोनदों दे, मैया 5 थारिखआवनो बेखौ मोननाय जादों। अब्ला नायदो माबायदि गिथाव भाइरास बियो, माबायदि साग्लोबनो हमदों। जोंनि BTC आवबो, जोंनि बड'लेण्डआवबो बे भाइरासआ फैनो हमबाय। अब्ला जोङो माबायदि सांग्रां जानांगौ जोङो गाव गावनो मिथिखासिगौ। बेखायनो जोङो बयबो सांग्रां थानाया जोबोर गोनांथार। दानिया फैदो 2 नाम्बाराव। जायहा लुबैनाय दं बिनो गोरिब, जाय अराय खुसि बिनो राजा। गरसे रां खावनाय आरो खौथि रां खावनाय मोननैबो सिखावानो समान। बे बाथ्राखौ भारमाति क्रिया गीता होननाय मोनसे धोरोम बिजाबाव 217 बिलाइयाव लिरनाय दङ। जोंबो बोलानानै नायोब्ला नुनो मोनगोन। बेयो धोरोमनि रावसो दे, बेखौ सासे मानसिया स्टेटास होदोंमोन। नाथाय धोरोमनि रावफोरखौ एसे गोथौ गोथौ बुंनानै लिरनाय, हमजोबनानै लानो हाया। बिनि थाखायनो नोंथांमोना मा बुजियो बुजिनानै लादो आरोना। आंबो इसिबां बुजिनानै एक्सप्लेन खालामना होनो हाया। दानिया फैबावदो 3 नाम्बाराव। गोसोजों फाप दा खालाम। नोंनि गोसोआ मोजांब्लानो गुबुनखौबो मोजां सानगोन। आन्थायबा नोंनि गोसोआ गाज्रिब्लानो गुबुनखौबो निमाहा होनो हाया जागोन। नोंथांमोनहा बे बाथ्राखौ बुजिखाबाय जानांगौ। नोंथांमोननि गोसोआ जुदि मोजांब्ला, जेब्लाबो पजिटिभ साननाय दङब्ला, जेब्लाबो नोङो गुबुनखौ मोजां नुखागोन आरो मोजां साननाय फैगोन गुबुननि सायावबो। आरो नोंनि गोसोआनो गाज्रिखाबा गुबुननि मोजांखौबो नोङो मोजां नुनाय नङा आरो गुबुनखौ खालि नोङो गाज्रिल' नुखागोन। बेयो थारैनो सैथो बाथ्रा। बेनि थाखायनो जोङो गोसो सिङाव बेबायदि सानखोमानाय, बेबायदि गाज्रि भाबखौ जोङो लानो नाङा। दानिया फैबावदों 4 नाम्बाराव। गोदो गोदायनि हिन्जाव नायनाया महर मोखांजों नङामोन। इसिंनिफ्राय साहा लाबोबा बबे थोंसेजों बारो बेखौसो नायोमोन। बयबो मिन्थिना ला, आगदाजों बारोब्ला लोखि सारा जायो। माय गड, मा एसे गिथाव रावलै बेलाय। नोंथांमोनहा बे स्टेटासखौ बुजिखाबाय। नाथायबा आंनि मथेब्ला बै समाव जेरैबायदि आगसि आथिं, आगदा आथिंखौ नायनानै हिन्जावखौ लाबोयोमोन, नाथायबा बे दानि जुगाव बेबायदि आगदा आथिं, आगसि आथिं नायलायलायनानै सोर साबसेया हिन्जाव लाबोगोन आरो सोर साबसेया बे गाव गावनि आथिंखौ गोसोआव लानानै खामानि मावगोन। माय गड, बेयो आंनि थाखायबो गोरलै नङा लोगोफोर। मानो होनोब्ला जोङो मोनफ्रोमबो खामानि मावनायावनो आगदा आखाइ, आगदा आथिं बेखौ जोङो सिगां बाहायग्रोयो। माबा मोनसे खामानि मावब्लाबो जोङो आखाइजों मावोब्लाबो आगदा आखायानो थांग्रोयो। माबा मोनसे खारनाय कम्पिटिसन खालामब्लाबो, माबा मोनसे आथिंनि खामानि मावब्लाबो जोंनि आगदानि आथिङा थांग्रोखायो। बिनि थाखायनो बे आंनि थाखाय गोरलै नंथारा लोगोफोर। नोंसोर मा सानो बे नोंसिनि खोथासै। बाय बाय लोगोफोर, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय।